नै लागा बेबायदि जाथेबाय आरो डेन्जार 2000 केजिबाबो बायना जानो गोसो जायो आरो प्रमोटार आरो नै हेल' एभ्रिवान बरायबाय दिनै गोदान भिडिअआव दिनै आङो दंफैयो दैलामबारियाव जुग जुग अखा हानानै दै देरबोनायनि गेजेरजों दिनै ना खान्दाया ओरैबायदि फैदोंना दैलामाव दा बेनिखायनो आङो जाथि लानानै ना जाथेगोन लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय बेजों लोगोसे सोर सोर ना जाथेदों माबायदि ना मोन्दों दैलामाव माबायदि ना फैदों दैया माबायदि देरबोदों भुटान हाजोनिफ्राय आङो गासैखौबो नोंथांमोननो भिडिअजों देखायनो नाजागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन फाइनालि दायो आङो दैलामाव मोनफैबाय लोगोफोर अब्ला नायलांदो लोगोफोर नै जोंना लोगोफ्रा बेयाव जाथेगासिनो दङ ओमफ्राय बिनि साहाथिंजायथ' ओरैबायदि मानसि जाथेखादोंनो लेटल' ओरैबायदि ना मोनलाबायनो ओमफ्राय बै ग्रिन ग्रिन नुहुरनाया जादों जाहैबाय भुटान जायखौ बुङो अमब्लिं दा बेनिफ्राय खमसे खम 2 किल'मिटारसोल' गोजान जायो आरो खाथियावनो जों आफाङाव जाथेबाय ओमफ्राय बै नुहुरनाय गामिया देवलगुरि जाहैबाय देवलगुरिनि आफाङाव जों जाथेबाय आरो दा बोखांबाय आरो नै बोखांगासिनो दं मनासे मोनबाय मा हरबाय औ हरजेनबाय दा औ ओमफ्राय खि गारनो थिनहरखानांगौमोन सिखौ अ ओमफ्राय लोगोफोर नै जाथेगासिनो दं आरोना नायाखौ नै ओमफ्राय गोबाङैनो फाथाय हरबायनो ओइ न'आव हरजेनबाय दा मनानैसै आस्सा ओमफ्राय नै माबायदि ना मोनो होनना बुङोब्ला बे नायदो आरो नै लोगोफोर ओमफ्राय सिनायना लादो बे मा ना ओरैबायदि मेजेम आरोखि बियो नै बे माथोलाय खुगा ना माथो होस ओमफ्राय माथो बेलाय बेबो खुगा ना माथो जाखो गाहाय ने हाय खिफुबायसोसो ए बियो मा होननांगौथाय जानो बाथाग्रा खोमालै जादो बाथाग्रा जानांगौ ओमफ्राय नै नायदो लोगोफोर नाया बिदि आरोखि साइजआ आं देखायनोसै जायनि फलाव बेखौ मा होनो ना खुन्था जै जिबनाव नोङो बेखौ खेबसे मोनजाबाय आरो नागारनाय नङा आरोखि राजोफोर 2000 केजिलाबो नागिरगोन आरोखि मानसिफ्रा बेखौ ओरैबायदि मेजेम ना बे ना खुन्थाया ओमफ्राय नायनि बेयावनो बेसेबां नाया औ नै नायदो नै लोगोफोर नै ओरैबायदि मोनगासिनो दं आरोना नै ना खान्दा फुख्रिनिबो ना फैबावो नै गंगारफोरनिसो फैखोना माखो नै ओरैबायदि आरो जाथेगासिनो दङ नै औ मानसिफोरा नै लेटल' आरो ओमफ्राय बैलाय साहाबो जाथेदों हनै नै मोनगासिनो दङ ओमफ्राय मनानै हरबायनो खि गारनो ओरैबायदि दा नायदो नै लोगोफोर बेयावहाय माबा मोनबावबाय आरो ना हाजोनि ना खुन्था नै जायनि फलाव ओरैबायदि खेबसे जादावबाथाय 2000 केजिबाबो बायना जानो गोसो जायो आरो प्रमोटार आरो नै र' एसे मोजां नायदिनि बाजै खोख्लैथारखादोंलै नै ना खुन्थाया माबायदि आरो ओरैबायदि गिदिर आरो बियो केमेरायावखायसो फिसा नुदों मथा मथि फवासेनो एसे खम आरो ने औ आदा फवा जागोन बियो औ ओमफ्राय मनासे मोननाय नुदों दे मोनगासिनो दं दे नै ओरैबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरै नायग्राफ्रा ग्रोनल' दं आरोखि दे जाथेना हो दे बाजै दे बरिया मोनगासिनोखा दा ओमफ्राय मनासे लांगोन दा औ दे लागाव दे धामाका नै लागा बेबायदि जाथेबाय आरो डेन्जार नायनानै लादो हाजोनिफ्राय फैनाय नाया माबायदि जाथेनानै जानो गोनां जायो मोनबायथाय ओरैबायदि मनाफा मनानै बस्था गेजेरफा मोनो होनदों नामा ने औ दै जोंनोहाय दा ना मा औ दा नै बेबायदि बोखांबावबाय आरो औ माने सफैथ'वाखै आरोखि बिसिम दे नै बेयावबो मोनजेनगासिनो दं आरोना नै दासो फैदोंनो ओमफ्राय मोनजेनबाय आरोखि जाथेनानैहाय नै दासो फैदों दा आब'नाया औ ओमफ्राय बिदि जाथेनांगौ जाहैबाय ने औ ओमफ्राय नै बिदि बोखाङांगौ आरोखि औ ओमफ्राय बेयावनो हाबो आरो नाया दा फैगासिनो दं आरोखि दैयाबो दासो देरबोदों नालाय नै मोनबावबाय आरोखि मासे नै बेबायदि आरो नै बिदि जाथेनांगौ आरोखि दै देरबोनायाव बस्थाफा मोनलायलायनो आब' ना फैबा औ
अयथासार मोनोनो दिनैबो गोबां मोनलाबायनो आरोखि दा बेबायदि जाथेनांगौ आरोखि नै ओमफ्राय दा बियो नाया फैनानै बेयाव हाबफैनायसै आरो दैयावहाय नै बिदि जाथेनांगौ नै बेबायदि आरो हेल' होनो ओमफ्राय अन्थाइखौ बिदि गारहरनांगौ ओमफ्राय नै बिदि जाथेफिनदो आरोखि दा हाजोनिफ्राय फैनाय ना आरो बियो बा